खौरां सानफ्रामबो खौरां नङा होमबा बे खौरांखौ बबेनिफ्राय नागिरनानै लाबोबाय थानांगौ जाय खौरांखौ आङो भिडिअ खालामनो होननानै सायख'नानै दोनो बे खौरांखौ गुबुनफोरा भिडिअ खालामो दा बेखायनो आंनि बे चेनेलाव खौरांफोरा एसे खम जागासिनो दं मिथिबायना मानो होनोब्ला गुबुन खौरांफोरखौथ' सानफ्रामबो गुबुना भिडिअ खालामखायोआनो आरो बेफोर खौरांखौ आङो दासान्दि होथ'वाखै आंबो होगोन जेब्ला आङो फ्रि टाइम मोनो दा आंहा डिउटि सोलिगासिनो दं दा बेनिखायनो फ्रि टाइम मोनाखै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय क'क्राझाराव सा 7 उदखारिफोरखौ एबा दुथांफोरखौ हमनानै मोनदों 8 मे शुक्रबारखालि बेंजानाय हाग्रामायाव KLO एबा कामतापुर लिबारेशन अर्गानाइजेशननि आफादाव सोद्रोमा सोनायनि एबा सोद्रोमा थिसननायनि हाबाफारि सोलिबाय थानायखौ खौरां मोननानै क'क्राझार जिल्ला खोन्दोनि आर्मि आरो क'क्राझार पुलिसजों जयै लोगो नांनानै संदाननाय हाबाफारि लादोंमोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों फिथाइ महरै KLOनि सोद्रोमा थिसननाय हाबाफारिया थेर बेथेर जायो लोगोसे सा 7 गिथाव बाथाव सोद्रोमाफोरा हमजायो सा 7 मानसिफोरा हमजादों आरोना आसरित बे लकडाउननि समाव मानसि थिसननायनि हाबाफारिसो खालामगासिनो दंबावोमोन थिग बेबायदिनो मानसि थिसननाय हाबाफारिखौ खौरां मोननानै बिसोर दुथांफोरा एबा सुथुरफोरा हमजाबाय आरो बेफोरबायदिनो गोबां खौरां दंबावो जेरै जोंनि बे आसामाव 13,000निफ्रायबो बांसिन अमा थैनाय आफ्रिकान सुइन फ्लु जानानै ओरैबायदि खौरां दंबावो नाथाय बेफोर खौरांखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ मानो होनोब्ला बेफोर खौरांखौ गोबां मानसिफोरा भिडिअ खालामखायो लोगोसे आरो बै मैया भिडिअ खालामदोंमोन आं मोनसे मैया मोनाबिलियाव मोनसे भिडिअ खालामदोंमोन ना बै बिरजा ब्रह्म नामा बे मोनसे भिडिअ हगारदोंमोन एबसुखौ लानानै दा बे सुबुङा एबसुफोरजों FIR होजाबाय मिथिबायना पुलिस केस होजाबाय जोंनि बे बर'फोरनि गेजेराव मा जाबाय दं पुलिस केस होनाय गाज्रि भिडिअ खालामनाय बेफोरलाय मा जाबाय दं पुलिस केस होनाया मास मोनसेयाव खनसे नङा खननै नङा गोबां बार जायो आरो बेफोरबायदि दुथांफोरा पुलिस केस होजाखानांगौ बेबायदि गाज्रि भिडिअ खालामग्राफोरा पुलिस केस होजानांगौ आरो बिसोरो जोबथेसालिनि साजा मोननांगौ नङा होमबा माथो मा सानफ्रामबो गोदाव सोराव खामानि मावबाय थायो गुबुनफोरा बेहाय लकडाउननि मा मोनजागोन मा मोनजाया बेखौ लानानै जिंगा सिगासिनो दं नाथाय जोंनि बे BDCनि बर'फ्रा सोरखौ सोंखारिनो हागोन सोरखौ मा बुंनो हागोन बबेयाव जौ मोनलोंगोन बेफोरखौ लानानैसो सिन्था खालामगासिनो दं नङा होमबा नोंथांमोन दा बे जोंनि बे BDCआव एबा BTRआव सिलाइनि कालसारानो गैलामोन नाथाय गुबुन आफाद दं जोंनि बे BDCआव जेरै KLO आरो गोबां दंबावोसो खोमा बेखौ जों मोजाङै मिथिया नाथाय जोंनि बे BDCआव KLOनि सोद्रोमाफोरा हमजादों मुं थिसननायनि हाबाफारि लागासिनो दंमोन बे मुं थिसननायनि हाबाफारिखौ पुलिसफोरा एबा आर्मिफोरा खौरां मोननानै बिसोरखौ थेर बेथेर खालामबाय आरो लोगोसे बिसोर नुबाय थानाय 7 जन दुथाङा हमजाबाय दा बिसोर दुथांफोरखौ गोख्रों साजा होसिगोन होननानै खौरांनि गेजेराव फोरमायदों नाथाय बे गोख्रों साजाखौ मोनगोन ना मोना बेखौ जों मोजाङै थि मिथिनो मोननाय जायाखै